साननैसोनि सिगां BSUनि आफादगिरि बिथाङा एबसुखौ टारगेट खालामनानै मोननैसो खोथा बुंनाय आं नुदों आरो BTR रेकर्डखौ लानानै खोथा बुंनाय आं नुदों। दा बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदों आंनि बुजिनायाव BTR रेकर्डनि सायाव बियो स्टाडि खालामदों होनना बुंदों। माखौ स्टाडि खालामदों आं बेखौ मिथियासै। आरो बड'फानि जि मुभमेन्ट जे बड'फानि जि सानस्रि आरो सान्थौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नस्थ' खालामबाय होननानै बिथाङा बुंदों। दा बिथाङा बर'फोरनि जि मुभमेन्टनि जारिमिन बे जारिमिनखौनो मिथिया। जिखिनि बाथ्राखौ बुंदों बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामनाया बड'लेण्ड होननानै आन्दलन खालामबोनानैनो दिनैसिम BSCआ फार्स्ट जाग्रोदों। BSCआव सिगनेचारखौ एबसुनिफ्रायनो होनाय जादों, खिन्थु बड'लेण्डनि मुभमेन्टआ जोबनानै थाङाखै। मोनसे मुभमेन्टखौ मोनसे एकर्ड खालामनो थांनाय लोगो लोगो मुभमेन्ट खालामग्रा जिखिनि लिडारफोर बै लिडार्सफोरा मोनसे बाथ्राखौ बुंनो गोनां जायो जे जोङो नैबे एकर्डजोंनो जों सेटिसफाइड, उनाव जोङो आन्दलन खालामफिननाय नंला। बेखिनि बाथ्राया जेथियानोखि नेगसिएसनाव फैयो बे नेगसिएसनाव बेखिनिया जाखायो। बै समावबो जादोंमोन आरो BLTजों एग्रिमेन्ट खालामनाय समावबो जादोंमोन, एकर्डखौ खालामनाय समावबो जादोंमोन। मानोना BLTआबो बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानैनो बड'लेण्डनि डिमान्डखौ लानानैनो आन्दलन खालामबोदोंमोन आरो आन्दलन खालामखांनानै जेथियानोखि नेगसिएसननि टेबोलाव फैदों बे बड'लेण्डखौ जोंनो नांला होननानै बुंनो गोनां जादों बे समावबो आरो BTC एकर्ड हिसाबै फैदों। थिग बिदिनो नैबे मुभमेन्टआव जोङो जुदि नायोबा एखे दिनैनि समाव जि कमप्रिहेन्सिभ आरो माबा होननानै बुंदों, कमप्रिहेन्सिभ आरो फाइनाल जि एकर्ड होननानै बुंदों, बे कमप्रिहेन्सिभ आरो फाइनाल एकर्डनि बाथ्राया जाबाय जोङो दिनैनि समाव जिखिनि अर्गेनाइजेसनफोरा मुभमेन्ट खालामबाय थादों आरो लोगोसे जि बर'फोरनि आसामाव थानाय बर'फोरनि जि समस्या आपटु आरो BTCनि बाहेरनि आरो BTCनि सिंनि बे समस्याफोरखौ लाफाजोबनानै बेयो मोनसे कमप्रिहेन्सिभ जादों। बे बाथ्राखौ जों बुजिनांग्रोगोन। फार्स्टआव कमप्रिहेन्सिभनि बाथ्राखौ जों बेखौसो बुजिनांग्रोगोन। आरो गासै जिखिनि स्टेक होल्डारफोर दङ, मुभमेन्ट ग्रुपनि मानसिफोर दङ, बेवहाय जमा जाफैनाय जाबाय। आरो बेखौ बुंनो थाङाखै जे बेजोंनो जोङो फाइनाला बेनि दिनैनि समाव बे मुभमेन्टनि समाव नैबे समखोन्दोनि मुभमेन्टनि समाव बियो फाइनाल। मानसिनि सेटिसफेक्सना मोनसे लेभेलनिफ्राय मोनसे लेभेलाव थांखाबाय थायो आरो जोङो बुंनो हायो जे सेपारेट स्टेटहुड जायोबाबो बेयाव मुभमेन्ट थायो, बेयाव आन्दलन थाखागोन। दा बै बाथ्राफोरखौ जोङो बुजिग्रोनो नांगोन फार्स्टआवनो, बिनि उनावसो मुभमेन्टनि नेचारनि बाथ्राफोरखौ बुंनो हायो। आरो बिनिफ्राय गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्राजोंसो बड'लेण्ड मुभमेन्टआ जाग्रोदों। बड'फानि मुभमेन्टआ जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय। दा बिथाङा मिथिया जे स्टार्टिङाव बड'फाया जिखिनि आन्दलन खालामदोंमोन, आन्दलन खालामनाय समाव बर'फोरनि गेरेमसा माहारि दानायनि थाखाय मा मा दफा दंमोन बिथाङा मिथियाबो जानो हागौ। जिथियानोखि फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन, बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बड'फानि व्हाइट सेपारेट स्टेटआव 92टा चार्टार अफ डिमान्ड दंमोन। 92टा चार्टार जाय डिमान्डफोरखौ लाफानानै जिखिनि बुस्थुफोरा जोंनियाव थायोबा, इनफ्रास्ट्राक्चारफोरा थायोबा, जि फेसिलिटिसफोरा थायोबा जोङो मोनसे हारिखौ गेरेमसा महरै गायसननो हागोन। बै बाथ्रा माखासे डिमान्डफोरा बेवहाय दंमोन। बै डिमान्डफ्रानो दंमोन इउनिभार्सिटिनि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि बाथ्रा, मेडिकेल कलेजनि बाथ्रा, बै गासै बाथ्राफोरा व्हाइट सेपारेट स्टेट, बड'फाया बानायनाय व्हाइट सेपारेट स्टेटआव दंमोन। बै बाथ्राखौ बिथाङा मिथिया। बियो मानोना बियो मुभमेन्टजों जड़ित गैयै मानसि, बियो मुभमेन्टजों जड़ित गैयै मानसिया बेफोरनि बाथ्राखौ जेबो बुंनो हाया। बिनिफ्राय BTC आरो BTRनि डिफारेन्सनि बाथ्रा बुंनो नागिरदों बियो। BTC आरो BTRनि डिफारेन्स बियो मिथिया जे काउन्सिलनि चिफ, BTCनि चिफखौबो दिनैनि समाव BTCनि चिफ होननानै बुंनायावसो बुङो। बिनि लिरनायनि जि नेम बे जाबाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानोखा, बेखौबो लानानै बुंदों बिथाङा। BTCनि चिफखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होनना बुङो, मानोना बेयाव EMफोरखौ एक्जिकिउटिभ मेम्बार होनना बुङो, बियो चिफ जाबाय, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार। बे बाथ्राखौ बियो मानो बेलेग रं लगायना बुंनो नागिरदों? बाथ्राखौ मिथिया नामा बियो? BSUनि सासे दैदेनगिरि जादों बियो, BSUनि दैदेनगिरि जानानै बिथाङा बैबायदि बाथ्राखौनो मिथिनो हायाखै। अबा बिराद लासिं सिंनि बाथ्रा फरायदों होननानै बुंदों, मबेखौ फरायदों आं बुजिना मोनासै। बिनिफ्राय बेयाव मोनसे खोथाखौ बुंना बुंदों चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि बाथ्राखौ। BTCआव दिनैनि समाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ, नो डाउट, नंगौ, नामा बिराद मोजां। रेंकखौ नायदो, स्टेटनि रेंकजों BTCनि रेंकजों नायनांगौ। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया स्टेटनि रेंकआव बेसेबां माबायाव दङ? स्टेटनि रेंकआव प्रिन्सिपाल दिनैनि समाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया कमिशनार रेंकआव दङ, कमिशनार स्टेटआव 16टा कमिशनार थायो, 16 जन कमिशनार थायो।
बिसोरनि रेंकनि मानसि दिनैनि समाव बिटिआर आव जि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जाफैगोन CEO बे जाबाय स्टेटनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि समान स्टेट लेभेलनि बिनि रेंकआ बेजों समान स्टेट लेभेलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकनि समान बियो दा स्टेट लेभेलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया चिफ सेक्रेटारिनिफ्राय लाजेननानै बे 5 नाम्बाराव थाफायो जि माने कमिशनारफोर थायो बे 16 नाम्बाराव थाफायो अब्ला बियो दावखोदों ना खमायदों होनना बुंदों बिथाङा जोंनि मथे दावखोदों मानोना रेंकआ बिराद गोजौआव कमिशनारेट लेभेलनि मानसिया बिटिसिनि कमिशनारेट लेभेलनि मानसिया चिफ माबानि स्टेट लेभेलनि सेक्रेटारियेट लेभेलनि मानसिजों समान समान खोथा बुंफानो हाया जायनि थाखाय बिटिसिआव माखासे खामानिफोरा जाफुङाखैमोन बेखौ एडभाइस खालामनो हानाय मोनसे केपासिटि थाहैया मानोना चिफ बिटिसिनि चिफ प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ स्टेट लेभेलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया अर्डारसो होनो हायो अर्डार होयो बिथांमोनखौ बिसोर कनभिन्स खालामनो हाया मानोना बिसोर गाहाय रेंकनि मानसि जायो दिनैनि समाव बिटिआर जानाय लोगो लोगो बै चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा स्टेट लेभेलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि इकुवेल टु प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि जि रेंक इकुवेल टु प्रिन्सिपाल सेक्रेटारि अब्ला बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ एडभाइस होनो हानायनि गोहोआ थासिगोन बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा दिनै CEOखौ लानानै बिथां कन्ट्रभार्सियेल बाथ्रा बुंगासिनो दङ माबानि दिनैनि समनि नीति आयगनि सेन्ट्रेलनि जि नीति आयगनि हेड बेखौबो CEO होनना बुङो चिफ एक्जिकिउटिभ अफिसारखौनो होनना बुङो बेखौबो दा बियो खम नामा बेखौ जे बुंनो नागिरदों बिथाङा बे बाथ्राफोरखौ सोरनिबा बुंनायखौ खोनानानै बुंफ्लाबानो जानाय नङा थारमाने बेखौ हाबसोमनानै नायनांगोन दिनैनि समाव बिटिसि एरेन्जमेन्टआ जेरैमोन बेखौ दिनैनि समाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिराद गोजौ थाखोआव लांनाय जाबाय गोजौ थाखोआव लांनाया बेनो जे बेयावहाय बिटिसिआव जिखिनि पावार एन्ड फांसन दंमोन बे पावार एन्ड फांसनखौ बारायनानै लाबोनाय जादों आर्टिकेल 280नि बाथ्रानि बेयाव खोथा फैदों आर्टिकेल 280खौ खालामोबा मा जायो बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै नायनानै ला बेयावहाय बिटिआर एकर्डआव दङ 7 सिडुलनि बाथ्रा दङ 7 सिडुलनि बाथ्राखौ 7 सिडुला माबायाव गोग्लैयो बिथाङा बेखौ नायनानै लानांगौ 7 सिडुलाव लिस्ट 3 लिस्ट 1नि बाथ्रा दङ लिस्ट 3नि बाथ्रा दङ बेवहाय जि बाथ्रायानोखि स्टेटहुडआव दङ स्टेटनि पावार एन्ड फांसनाव दङ स्टेट लेभेलाव पावार एन्ड फांसनाव दङ बेखौ लाबोनानै बिटिआरआव बाहायनो हानायनि मोनसे बेबस्था खालामनाय जादों दा बै बाथ्राफोरखौ मोजाङै नायालासेनो खोथा बुंनाया मोजां जायाखै ओरैनो बुंनांगौनि खाथिराव बुंबा जानाय नङा जोङो राइट दिगखौ नायनांगोन दिनै बेवहाय बिटिसिनि समावहाय जि एकर्डनि जि लिरजेननाय बे लिरजेननायाव दंमोन ससियेल कालचारेल आइडेन्टिटि ससियेल कालचारेल एन्ड इक'नमि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बेवहाय दंमोन खिन्थु दिनैनि समाव बिटिआरआव मोनसे बाथ्राखौबो सोदेरनाय जादों बेयाव पलिटिकेल सोदोबा बेयाव हाबदों मानोना बड'लेण्डनि मुभमेन्टआ बड'फोरनि मुभमेन्टआ जाबाय पलिटिकेल सेफगार्डनि थाखाय खामानि मावबोनाय मोनसे मुभमेन्ट दा बे पलिटिकेल मुभमेन्टनि थाखाय पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्राखौ बेनि थाखायनो लाबोनाय जादों जे बेयावहाय इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि बाथ्राखौ बै खारनावनो होनाय जादों दिनै माखासे आननेसेसारि मानसिफोर बर्डार एरियानि मानसिफोरखौ जुदि जों गुबुनारिफोरखौ लाखिनानै दोनबाय थायोबा जोंनि ओनसोला पलिटिकेलि सेफ जाया आरो बे पलिटिकेलि सेफ जायैनि थाखायनो दिनैनि समाव जों माखासेखौ एरख'नानै माखासेखौ सोसननायनि बे एग्रिमेन्टआव दङ आगमेन्टेसन आरो बिनि पावार एन्ड फांसननि बारायनायनि बाथ्रा दङ बे बाथ्राफोरखौ बिथाङा मिथिनांगोन आरो मिथियैनि कारना बेनो बिथाङा मुभमेन्टजोंनो सोमोन्दो गैया बबे मुभमेन्टआव बाहागो लाफेरनाय मानसि आरो बिनि थाखाय मा स्टाडि दङ बियो बेखौ मिथिया स्टाडि गैया होननानै आं सानो बेखौ जेबो स्टाडि गैया बियो स्टाडि गैयिनि थाखाय गुबुन मानसिफोरनि जि खोनानाय बाथ्रा बे खोनानाय बाथ्राखौनो बुंगासिनो दङ माने माबा जानानै सोरनिबा जानानै बुंगासिनो दङ प्रि अकुपाइड मानसि बिसोरो प्रि अकुपाइड मानसिफोरा मोनसे माबाखौ माने समाल'चना खालामनो बा माने क्रिटिसिजम खालामनायाव बि एक्साइटेड जायो मोनसेल' साइडथिं जायो प्रि अकुपाइड जानानै बुंग्रा मानसिफोरनियाव आरो बिएससिआव कमप्लिटलि पलिटिकेल प्रि अकुपाइड मोनसे माबा बियो दिनैनि समावथ' बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्डनि सायाव बा बे मुभमेन्टनि सायाव बिटिआर एकर्डनि सायाव बुंनायनि बिएससिआव खुनु राइट्सआनो गैया बेजों सोमोन्दोआनो गैखाया बियो
बर'फोरा मा जादों मा जायाखै बेजों सोमोन्दो गैया BSU खौ मानो दानाय जादों पलिटिकेलि BPF आ पलिटिकेलि सेफगार्ड जानो थाखायसो बेखौ दानाय जादों सेफ साइड खालामनो थाखायसो बेयाव जेबो एजेन्डा गैया पलिटिकेल एजेन्डा जातीय एजेन्डा जेबो गैया जातीय एजेन्डानि थाखाय खोथा बुंनो हानायनि जेबो राइट्स गैया BSU आ जेबो मोनथायानो गैया मानोना बर' जाथिनि मोनसेबो खोथाखौनो बुङा बिसोरो दिनैनि समाव इलेक्सननि थाखाय जास्ट हाग्रामा महिलाखौ सिबाव लाबोफिननायनि थाखाय मानसिफोरखौ बिब्रिबां खालामनो थाखाय जिखिनि खोथा बुंफ्लादों बे जास्ट बुंफ्लानायल' जुदि हसायनो बर' जाथिनि थाखाय मायाबा मोनसे साननाय दङबा BSU नि दैदेनगिरि बिथाङा मायाबा मोनसे साननाय दङबा गाबोन राजा लामायाव ओंखारलाय राजा लामायाव ओंखारनानै बड'लेण्डनि आन्दलनखौ खालामफिन दम दङबा खालामफिन गाबोननिफ्राय जोंहा बुंनांगौ गैया गाबोननिफ्राय खालामफिन बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिनैनि समाव जोङो बर' हिसाबै जोंनि साफ्रोमनियावबो बड'लेण्डनि माबाया सिमाङा दंखायो दा बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे मेकानिजमजों थांबाय थानो गोनां जादों मानोना बै समाव BSC एकर्ड खालामनायनि उनावबो बड'लेण्ड मुभमेन्टआ थायाखै बे समाव बिनि उनावबो एकर्ड खालामखांनायनि उनावबो एबसुआ एकर्ड खालामखांनायनि उनावबो एबसुआनो बिनि मुभमेन्टखौ खालामफिनदों एकर्ड खालामखांनायनि उनाव मुभमेन्ट खालामनो हायैनि बाथ्रायानो गैया बिनि उनाव फैबाय मा लिडारफोरा बे समावहाय हायाबो जानो हागौ खिन्थु लिडाराथ' सोलायबाय थायोना एबसुनि लिडाराथ' सोलायलांबाय थागोन बे समाव बिनि निड्सआबो सोलायलांगोन बिनि माबायाबो सोलायलांगोन समयसाफोराबो सोलायलांगोन समयसा सोलायनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादा जि समयसा सिटुएसन बे सिटुएसनखौ नायनानै मुभमेन्ट खालामनांगौ बा खालामगोन बियो जातीय इस्यु जातीय इस्युसखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावखागोन दिनैनि समाव आफादाथ' जिखिनि खामानि मावदों BTR एकर्डसिम जि फैबाय आन्दलन खालामखांनायनि उनाव बे फैनायनि उनाव दिनैनि समाव एकर्ड जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे एजेन्डाखौ लानानै मुभमेन्ट खालामनायनि बाथ्रा गैथ'ला मानोना दिनैनि समाव बेखौ पलिटिकेलि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्रा दङ एकर्ड जाखांबाय पलिटिकेलि इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दङ बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिराव दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL खौ सापर्ट खालामलांदों मानोना जास्ट आउटगोयिं प्रेसिडेन्टआ दिनै UPPL नि प्रेसिडेन्ट आरो बिनि आखाइजोंनो माने बिबो सासे सिगनेटरिस बारग'नाय आफादगिरियाबो बियो सासे सिगनेटरिस आरो एक्जिस्टिं जेनेरेल सेक्रेटारियाबो BTR एकर्डनि सिगनेटरिस बे सिगनेटरिस हिसाबै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय दिनैनि समाव बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL खौ सापर्ट खालामदों बेयाव जेबो माने सन्देह गैया बेयाव जेबो सन्देह गैया आरो बेखौ कन्ट्रभार्सियेल बाथ्रा बुंनांगौनि जेबो दरखार गैया मानोना बेयाव बिराद गिदिर मोनसे इस्यु दङ बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्रा दङ BTR एकर्डआव गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरनि बाथ्राबो फैबाय गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरनि बाथ्रा फैबाय बाहेरनि BTR नि बाहेरनि जिनिखि माने बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाथ्रा फैदों बेफोरनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बे जोबनायाव बिथांनिखौ फोजोबनोसै बिथांखौ माबाफोर बुंगोन नामा जोबनायाव नोंथांमोननिफ्राय बिथांखौ आं बुंनो लुबैदों जाहाथे मुभमेन्टजों बर' जातिजों जेबो सोमोन्दो गैया बे बर' जातिजों सोमोन्दो गैयै जेबो इस्युस गैयै मानसिफोरा जानला मानला बुंनानै बर'नि जि मोनसे एजेन्डा बर'फोरनि जि साननाय हनाय बेयाव खिलिमिलि लाबोनो नाङाथों मानोना दिनैनि समाव बिराद सेस्था खालामनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव जि भात्रिकाति मोनसे संघातमोन बे संघातआ दिनै जोबफैबाय बे संघातखौ जोबफैनायनिफ्राय आरो बेखौ जाहाथे खालामफिननो नाङा दिनै नोंथाङाबो BTR एकर्डखौ मोजाङै स्टाडि खालामनानै BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनांगोन मानोना बेजों बिराद बेनिफिट दङ नों जुदि सात्र नेता बा सात्रफोरनि मोजांनि थाखायनो बियो एकर्ड सात्रफोरनि मोजांनि थाखायनो एकर्ड बेखौ फुल सापर्ट खालामनानै खामानि मावनो थाखायसो आं बेखौ बुंगोन आंनिफ्राय बेयो खावलायनाय जानला मानला खोथाफोरखौ जाहाथे दा बुङा लिडार जानोबा मोजां लिडार जा टु दि पइन्ट खोथा बुंनानै किसुमान खोथाफोरखौ बुं कन्ट्रभार्सियेल खोथाफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ बिब्रिबां खालामनो नाङा मानोना बियो गोबां मानसिफोरनि शहीद जानानै फैनायनि मानसिफोरनि मोनसे एकर्ड बियो गोबां मानसिफोरा हाग्रायाव थानायखौ दिनै लाबोफिननायनि मोनसे एकर्ड बियो जायफोरानोखि बिमा बिफानिफ्राय गोजानाव दंमोन गोबां मानसिफोर थैलांनायनि माने मोनसे फिथाइ बियो माखासे मानसिफोरा जेलाव दासिमबो थानानै दङ बिनि मोनसे फिथाइ बियो बे बाथ्राखौबो बुंदों बियो जेनेरेल एमनेस्टिनि खोथा जेनेरेल एमनेस्टिखौ इजियाव मोननाय मोनसे बाथ्रा नङा बियो एकर्ड जाखांनायनि उनाव BLT नि एकर्डनि समावबो जेनेरेल एमनेस्टि जायाखै बे समावबो
हाइनेस क्राइम आरो नन हाइनेस क्राइम बे डिफारेन्सआ फैखादों हाइनेस क्राइम आरो नन हाइनेस क्राइमनि बाथ्राया फैखादों आरो बे हिसाबैबो बिटिसिनि एकर्डआ जानानै फैदों आरो बेबायदिनो बिएलटिनि बै समनि माबाफोरा केसफोरा उइद्र जाबोदों दिनैबो बेयाव नन हाइनेस आरो नन हाइनेस क्राइमनि बाथ्रा दङ हाइनेस आरो नन हाइनेस क्राइमखौ केस बाय केस नन हाइनेस क्राइमफ्राथ' गभर्नमेन्टनि गेजेरजों उइद्र जागोन आरो हाइनेस क्राइमफ्रा केस बाय केस बियो डिलिं जानानै गबोगोन बेनो सिस्टेम ओरैनो बाथ्राखौ बुंबानो जाया बियो माने जेनेरेल एमनेस्टि मोननाया माब्ला जायो जेनेरेल एमनेस्टि मोननायनि बाथ्राया जाबाय जेथियानोखि मोननै कान्ट्रिजों कनफ्लिक्ट जागोन बे समावसो बे जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा फैगोन आरो जेनेरेल एमनेस्टिखौ बबेबा मोनसे सरकारा होनो हाया जेनेरेल एमनेस्टिखौ होनांगोन जोंनि माबानि राष्ट्रनि राष्ट्रप्रधान जिखौ जोङो प्रेसिडेन्ट होननानै बुङो बिथाङासो होनांगोन बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय दंबावो गोबां खामानि मावनो थाखाय दंबावो जेथियानोखि बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खामानिनि बाथ्रा फैगोन अब्लाना बै बाथ्राफोरा फैगोन आंनि खावलायनाया बेनो जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जि मोनसे आगमनदेशननि बाथ्रा दङ सोसनदेरनायनि बाथ्रा दङ आरो बे सोसनदेरनाया स्पेसियेलि सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय लानानै आप टु लखिमपुरनि शिमुलुगुरि बै जायगासिम बिनि मोनसे सिमाखौ जों माबा खालामनानै दोनखानाय जादों आरो बे हिसाबैनो खारन मोनसे 6 दिल एरियायाव हाबसननायनि थाखाय 6 दिलनि मोनसे क्लज दंखायो 14 क्लज पेरा 14 बे पेरा 14नि क्लियारलि लिरनाय दङ जे जि जायगायानोखि कन्टिगुवास एरिया दङ ट्राइबेल एरिया दङ बे जायगाफोरखौ सोसनदेरनो हायो थ्रु गभर्नरनि गेजेरजों आरो दिनैनि समाव बेयाव एकर्डआव फैखानाय हिसाबै बियो थाबैनो कमिसन जानायनि गेजेरजों बे जायगाफोरा हाबसननाय जागोन आरो दिनैनि समाव जों बिनिखायनो बे ओनसोलखौ सोसननायनि बाथ्राया साननाय जादों जे फैबाय थानाय समाव बै थांनाय समफोरावबो सनितपुरनिफ्राय लाजेननानै गहपुर ओनसोलनि गोबां मानसिफोरा मुभमेन्टजों जड़ित थानानै खामानि मावबोबाय आरो गोबां सहिदफोर जाबोबाय बिनि जास्टिफिकेसननि थाखाय मोननै एकर्डआव जोङो मोनसेबो लिरनानै लाबोनो हायाखै बिएसिनि समाव आरो बिटिसिनि समाव जे सनितपुर लखिमपुर बैखिनि ओनसोलनि मानसिफोरनि थाखाय जोंनि बर' मानसिफोरा बारसोमनानै खामानि मावदोंमोनब्लाबो बै मानसिफोरनि थाखाय जेबो जोङो लाबोनो हायाखैमोन एबाराव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बै जायगाफोराबो मोनसे हाबसननायनि लामायाव फैबाय बिटिआर ओनसोलाव बेजों लोगोसे बिनि बाहेराव थाबोगोन जिखिनि बाहेराव थाबोगोन बै बाहेराव थाबोगोनफोरनि थाखायबो बर'फोरनि थाखाय मोनसे पलिटिकल एरेन्जमेन्टनि बाथ्राया दिनै थिग जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों आरोबाव बेयाव मोनसे बाथ्रा दंबावो जिफोरानोखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेराव दंमोन आसामाव एज ए होल आसाम बर' मानसिफोर बै मानसिफोरनि हा हुनि रैखाथिनि बाथ्रायाबो बेवहाय हाबजोबनानै दङ दा बै हिसाबैबा बेनो इनक्लुसिभ हिसाबै दङ आरो आं खावलायगोन सनितपुरनि मानसिफोरा दिनैनि समावहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उननिफ्राय कमिसन दाजायैया एसे लेट जानायनि थाखाय बिथांमोननियाव मोनसे हेंखि पिंखि जानो हागौ एसे माने गोनो गोथो जानो हागौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जि मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय जे सिगनेटारिस हिसाबै खामानि मावबोनाय मानसिफोर दङ बै मानसिफ्रा सनितपुरनि बै जायगाफोरखौ सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ थाबैनो कमिसना दाजागोन आरो कमिसन दाजाखांनायनि उनाव बै जायगाफोरा बेयाव हाबनायनि लामाया क्लियार जागोन ओंखायनो आं खावलायगोन बे समावहाय जाहाथे गोनो गोथो जायालासिनो गोनो गोथो खालामालासिनो जे बिटिआर ओनसोलजों जयै खामानि मावफानायनि थाखाय थियारि जानो थाखायसो आं खावलायगोन मानोना बेवहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों 60टा समस्तिनि बाथ्रा बेवहाय मेनसन खालामखानानै दङ आरो बे 60टा माबाया दानि जि 40 बिटिसि ओनसोलाव दंखायो बे 40खौ एफेक्ट जायालासेनो 60टा बानायनांगौ बेनो मोनसे मेनसन खालामखानाय जे सनितपुर ओनसोलनि माखासे जायगाया हाबखागोन नङाबा 60टा बनायनो हानायनि मोनसे केपासिटियानो गैया ओंखायनो जों बेखौ निश्चित हिसाबै साननानै लाखा आरो बेखौ मावफुंनो थाखायसो जों बयबो साखाफारा जानांगोन मोनसे एरेन्जमेन्ट खालामग्रा एनडिएफबिआनो होन एबसुनि आफादगिरि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांमोनखौ जि बाथ्रा बुंदों बियो मोनसे इमसननि गेजेरजों बुंदों होननानै आं सानदों इमसन बियो आरो बेवहाय मोनसे पलिटिकेल एजेन्डाबो थानोबो हागौ आरो सनितपुरनि माखासे मानसिफोरानो जायफोरानोखि जेनुइन मानसि हसा अर्थ बिसोर बर' जातिखौ मोजां मोनग्रा मानसि बै मानसिफोरा खिन्थु दिनैनि समाव जेबो बाथ्रा बुङाखै आरो बिथांमोना बिटिआरजोंनो थाफाखौनो गोसो जानानैनो खामानि मावगासिनो दङ सानैसो सेल्फ सेन्ट्रेड
गावनिल' सानग्रा सानैसो मानसिफोर दङ आरो बे गावनिल' सानग्रा सानैसो मानसिफोरासो दिनैनि समाव बेखिनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ सनितपुर एज ए होल सनितपुरनि रायजो राजाफ्रा बुङाखै बेखौ सनितपुरनि रायजो राजाफ्रा बुङाखै बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बुङाखै आसियाव साननो हानाय सानैसो मानसि जायफोरानोखि बिराद सार्थ लुबि गावनि थाखायल' सानग्रा बै मानसिफोरा गावखौ बिराद मोनसे माबायाव दोननो नागिरग्रा बै मानसिफोराल' सानैसो मानसिफोराल' बुंदों आरो बियो बिराद एफेक्ट खालामगोन होननानै आं सानाखै बिथांमोना बिराद माबा मोनसे खालामसोनो हागोन होननानै सानाखै मानोना जोङो सम्पुर्ण भाबै सनितपुरबासि आरो गहपुरबासिनि मानसिफोरनि सायाव बिश्वास दङ फैबाय थानाय समाव UPPL सरकार गठन खालामनाय लोगो लोगो बै जायगाफोरा BTR ओनसोलाव हाबखागोन आरो बिनि थाखायनो जोंहा मोनसे बिश्वास दङ जे सनितपुरनि मानसिफोराबो माने दिनैनि समाव बेखौ नेनानैनो दङ आरो रायजो राजाफ्रा बेखौ आसा खालामनानै दङ आरो बै सानैसो मानसिफोरजों बिथांमोना गैफाया होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे आं मोननैसो खोथाखौ बुंबावनो लुबैदों दिनैनि समावहाय हाग्रामा महिलानि बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथाङा फाग्ला जाबाय होनना बुंनांगोन मानोना बियो दिनै दाखालि बावै मोनसे स्टेटमेन्ट होदों आं नुदों निउसाव जे 40थायावबो जिखिगोन होनना बुङो बियो 40थायाव बोरै जिखिलायखो मोननै मोनथामसो खोथा जाबाय थायो बिनिया फंसे बाथ्रायानो मोननै मोनथाम जायो जेरावनोखि 40ता सिटआवनो केन्डिडेटखौनो होआखै बै मानसिया 40ता सिटआवबो जिखिगोन होननानै माबायदि बुंखो बेथ' फाग्लानिसो खोथा बियो 40ता सिटआवनो जे होआखैबा 40ता बोरै जिखिगोन बेथ' कमप्लिटलि फाग्लाया मानसियासो बिदि बुंगोन बेखौ दिनैनि समाव बियो फाग्लायानो जाबाय मानोना जेरावबो गावनि माबाया गैला एक्जिस्टेन्सआ गैला जों जेनखासिगोन बे मोनसे माबाखौ नुनानै बियो फाग्ला बायदि बुगिगासिनो दङ आरो माने एबारनिफ्राय जे गावआ माने सियाराव गैला बे बाथ्राखौ बियो मोजाङै मिथिदों बिनिखायनो बिनि बुंनायफोरा मोनसेबो थिग मोनसे अबस्थायाव थायाखै दिनै मोनसे बुङो गाबोन मोनसे बुङो आरो बै मानसियानो मोनसे समावहाय BTR एकर्डखौ बिराद मोजां होननानै बुंदोंमोन दिनै आरो बे मानसिया हपलेस होनना बुंबाय बेखौ भेलुलेस होननानै बुंबाय बे जाबाय मानसिक भारसाम्यता गैयि जानायनि मोनसे नेरसोन बियो मानसिक भारसाम्यता गैला बिथांनियाव आरो बिनि गेजेरजोंनो आं मोनसे खोथाखौ बुंबावनो लुबैदों जे जायफोर NDP-आ दिनै BPF जानानै खोथा बुंगासिनो दङ बै मानसिफोरखौबो आं मोननैसो खोथा खावलायनो लुबैदों जे दिनैनि समाव हाग्रामा महिलारिया गावनो बुंखाबाय जे BTR एकर्डखौ आं सरकाराव फैयोब्ला इमप्लिमेन्टेसन खालामा आं बेखौ मावफुङा बिदि होननानै बुंखांनायनि उनाव दिनैनि समाव बै मानसिफोरा जायफोरानोखि NDP जानानै दिनै BTR एकर्डखौ खालामफैबाय बै मानसिफोरा दिनै बुजिनांसिगौ जे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाबा बिथांमोननि एक्स ग्रेसिया मा जागोन एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाबा जायफोरानोखि NDP जानानै जेलाव थांनानै दंहैयो बै मानसिफोराथ' जेलनिफ्राय उद्धार जानाय नंला दा बैसोरखौ बोरै मा खालामगोन दा एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायोबासो बैफोर मानसिफोरा आरो जि एक्स ग्रेसियानि बाथ्राफोर दङ बै बाथ्राफोरा बेवहाय जाफुंगोन बेखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे बिबां मानसिफोरनियाव बिदि जेबो आसा गैयि मानसिफोरनियाव थांनानै जेबो लाब गैला जों मोनसे सोलायनायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो बेयावनो मोनसे खोथाखौ आं बुंबावनो लुबैदों अनजालि दैमारि बिथाङा दिनैनि समावहाय BPF-आव जइन जाबाय पलिटिकेलि जि जइन जाफैबाय पलिटिक्सआव एक्टिभ रल लानो होननानै जि फैदों बेखौ जोङो बरायनांगोन सासे ससियेल वर्कार हिसाबै बिदि मानसिनिबो प्रयजन जायो पलिटिक्सआव खिन्थु दिनैनि समाव BPF-आव थांनानै बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदों मैया ना दाखालिनि मोनसे माबायाव नुदों आङो जे NDP-नि जि मानसिफोरा एकर्ड खालामखांनायनि उनाव NDP-खौ डिसबेन्ड खालामखांनानै बिथांमोना जेबो मोनबोआखै होननाय बाथ्राया बिराद माने दुखुनांथावना बाथ्रा मानोना NDP हिसाबै जिखिनि संग्राम खालामबोनायनि गेजेरजों जोङो बर' जातिनि थाखाय एबसुआनो होन NDP-आनो होन बर' जातिनि थाखाय मोनसे एरेन्जमेन्ट लाबोनानै होफैनो हाबाय आरो जि NDP-नो बे BTR एकर्डआव NDP-फोरा जिखिनि सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बे सेक्रिफाइस खालामबोनायनि थाखाय न' बाङाव थांफिननांगौनि थाखाय BTR एकर्डआव बिसोरनि एक्स ग्रेसियानि बाथ्रा बिसोरनो फैसानि बाथ्रा 5 लाखनिफ्राय लानानै फैसानि बाथ्रा जायफोरा एज दङ बिथांमोननि थाखाय
क्वालिफाइड एज गोनां बिथांमोननि थाखाय साख्रिनि बाथ्रा बेवहाय दङ। दा BPF नि चिफ BPF नि माने पार्टिनि गाहाय बिथाङा BTR एकर्डखौ मानिया होनना बुंनाय लोगो लोगो अनजालि दैमारि बिथाङा बिथाङा BPF खौ BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय खामानि मावनो हायाबा बै मानसिफोरनि अबस्थाया मा जागोन? जेलनिफ्राय दिहुननायनि अबस्थाया मा जागोन? ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जे दिनैनि समाव अनजालिमोन बायदि मानसिया BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनांगौ। BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनांगौ आरो बेखौ खामानि मावनायनि कम्फर्टेबल जायगायानो जाबाय BPF नङा खिन्थु दिनैनि समाव कम्फर्टेबल जायगाया BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि कम्फर्टेबल जायगाया BPF नङा। मानोना BPF नि मुरब्बियानो दिनै बुंदों जे BTR एकर्डखौ आं मानिया। ओंखायनो आं खावलायगोन जे बिथाङा मोजां मानसि मोनबाबो गियानि गोरों मानसि मोनबाबो जोंनि ओनसोलनि बर' समाजखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोनब्लाबो दिनैनि समाव जि जायगायाव बियो थांनानै थाहैबाय बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाया बिनि थाखाय सम्भब जानाय नङा होननानै आं सानो।